जि सिरनाय बायदि नुदोंमोन माथो गोथां गोथांसो नै गावबाय नै नालाय हा Hello guys, logoफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावनाय थाबाय बेखौबो लोगोफोर जोङो नै थास' बिसं नागिरनो फैदों ना बिराद गोबावसै थास' बिसं जायैया माने बोसोरजोंसो समानसै आरोना नाखौ जानो लुगैदों बेनिखायनो जों नागिरफैदों ओरैहाय मोना मोना नायलांसै दा र' नोंथांमोना नायलांदो आं बिदिखौ नायनो मोजां मोनोब्ला बैग्रि जाग्रोबाय नै जोङो लामायाव बैग्रि बिफां नुनानै थोदो बायदि नुयो नालाय गिर्जा हाबखांनानै दिनै सानदे ना लोगोफोर गिर्जा हाबखांनानै मा खालामनानै थानो होननानै नागिरफैबाय आरो बेलेग समाव दिनावथ' सम मोना बेलेग बारायावहाय ओमफ्राय सानदेआवल'खा आरोना समानो जोंना बैग्रि फिथाइ मेल्ला दङ नै आयौ माने गैया जाखो मोनजोबाखै हा सेरमांगा बारनानै थांनांगौ नो सेरमांगा बारनानै बिजों बारलांजागोनदां बैजों दै गैयिजों ओरैयाव नागिरहैगोन नामा ओइयाव बिफां नुफिना बैग्रि बिफां गासिनो नै मोनदों खोमा मालाय नै गोग्रोमगासिनो आंथ' बिदि नाखौनो गोग्रोमनो रोंबावा लोगोफोर ओरैबायदि गियोना आङो मा होनो सुगोनां नाया थेंगोना मा होनो बिदिखौ गावजानो गियो बिरादनो दाउ सेरमांगा ओरैबायदि Monase labogan मोनगोन नामाथाय Jadw समायना सिख्लाया गावदांदां बिबार थुलायनाय Jadw समायना सिख्लाया ओरैबायदि बैग्रि बिफां दं लोगोफोर जों गामियाव दे सोरबा जानोबा गोदै गोदै दं सोमोनाखैहाय निजिरासोमोन आरोना निजिरा जिरायग्रासोमोन खर'बो गैया बेनिफ्राय मा होनो बिदिखौ खर'बो गैया लांजाबैया गेजेराव जिरायग्रा दैसासोमोन आरो बेयो एसे गोलावमोन ओमफ्राय दाथ' ओइथिंहाय सेरमांगा गिदिर दङ बेनो ओरै बायफुंनानैहाय बेजों लोगो जानानै अरबाय खुखाजोब्बाय दै लोमग्रा जाबाय हिरि गामिखौ होखारग्रा जाबाय इमान असान्ति खालामफैबाय ना लोगो मारै गंगार दैया लोमसावफैजोब्बाय नै सासे आयो गंगारफोरजों भुटाननि दै भुटान बोराया गिदिर नावगार थैसिगोन आं थाइसे थाइसे वाव थेंक इउ नै ओहो गिसाव खावसे वाव नै
बरिया नै लोगोफोर जों लागोनि माने जों लागोनि माबाया बैग्रि बिफाङा देरनो रोङालाय थाइसेयावनो थायो बिरादनो बैग्रि बिलाथिफोराव थाइसे थाइसे हनै मेरला दंथ' वाव गोमोनथार नै बैग्रियानो इमान गोमोन गोमोन नै फसा गोजा माने गोदै खोमा Bayar gidir kan mah. Saya tahu tulang di belakang. Gidi dong mana kan? Berau ada begitu panggang mungkin mana? Dan mana pun dan lang sebab. Gila dah. Mela begitu ni. Semua ni. Ikut kita dah finna. Kejangan tangan lagi na. Mana di bini sana? Ani. Laki bahaya dah semua. Habis bah. Kita kerja. Semua. Ada sih. Kerja baik. Murau macam aku lawang jang. Badan aku tu. Pergi saja. Berbang bahasa lah. Let's go bima. Nak pergi sana. Dong ni let's go mana ni dong. Mereka tang sana mana kini? Cakap khabar bima ya semua. Ismail. Aku ya pada flow tau. Kisah kerja. Subscribe lagi ni. Man, minci lo. Kita subscribe je. Ayo, ni apa sih ya? Kau cakap kita kena ro. Cakap iya. Kalau macam, ayo kau cakap ni nak kita kena. Ini tahu ya ni free minta ni. Siapa ke? Gwiya ni lagu Taso cuma बैग्रि गोजासो नै गैया थांसै जों दा न'आव दा थांगासिनो Mulung này này, ayo, man cứ thầu gờ nó thầu đi xem em lại thế sao? Đây nhà phe cái nào phe? Pha dân nhà pha, giờ bữa đây vậy, nhà pha bia này, bữa đây vậy, ada mana nino nih bia, ada di sini ada nada kor, setelah dah begitu nong kalah, itu jangan sekarang bayar, beri hai. Mami mani no apa kasihan ero, laba sumlan nanti kayak gimana lekor, kia tuh nggak, gue lamsar, kian jauh baik udah biar mai gaji mana lekor dari kayak cip mai gaji razuman mai dari file lain mana na, kayak mana dia nih jauh baik, kekarang susah nandong nih, bermia. Miliko, mana nih? Nih, mau beli gili nih. Tadi di berapa gili bawa? Jangan sekedar gili man, nih kau sini lada. Begini kali ini kau semua ulah hamnan dong. Beri hawi kedai. Kan ikan kau coba ini kau semua ulah. Này bia, anh ai được cái thiana là cái phở, ai ham mình cũng học này, video là cái phở, anh xem đến đôi video live YouTube bên đây xem là cái phở.